जों बयबो मालाबा नङा मालाबा बेबायदि सोंनायजों सौग्रावनाङो। मानो एसेबां मानसिफोरनि गेजेराव थाबाबो गोसोखौ लांदां मोनो? मानो भिराव गसंनानै थायोब्लाबो गावखौनो गाव हारसिं मोनो? दिनै जों बेबायदि सोंनायनि फिननायखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो नाजानायजों लोगोसे फिलबो खालामगोन। मानो होनब्ला दिनैनि बे भिडिअनि स्ट'रिया जोंनि जिउजों गोरोबनायबो जानो हागौ। मानो होनब्ला दिनैनि बे भिडिअआ नोंनिबो आंनिबो बा गुबुनफोरनि स्ट'रिजों गोरोबनायबो जानो हागौ, जायखौ जों फिल खालामो नाथाय गुबुनफोरनो खिन्थानानै लानो हाया। मोनसे स्ट'रि लोगोफोर, अरुण होननाय सासे मानसिनि स्ट'रि। अरुणा 27 इयार्स बैसोनिमोन, जायखौ अफिसनि मानसिफ्रा फसायसोगारोमोन आरो लोगोफोरजों रंजा खुसि थायोमोन। ससियेल मिडियायाव एक्टिभ, कुल, कनफिडेन्ट, चार्मिं बायदि बायदि। नाथाय मोनानि समाव बेनि मिनि खुसिया गैया जायो। रुमनि सोरगिदिं बेंखननानै थानाय वालासो बेनि दुखुखौ नुयोमोन, बेनि होसिख्रावनायखौ खोनासङोमोन, नाथाय रावबो माब्लाबाबो बेनि गाबनायखौ खोनाफेराखैमोन। सानसेखालि अफिसनि मोनसे पार्टियाव अरुणनि लोगोफ्रा बयबो मिनि खुसि रंजा बाजामोन। सोरबाबा सेलफि लादों, फट' खेबजादों। अरुणाबो बिसोरनि गेजेराव गसंनानै दंमोन। नाथाय मोनसे सोंथिया अरुणनि गोसोआव खनले खनले फैबाय थादोंमोन। एसेबां मानसिफोर दङ, होंगो दोंगो मानसिफोर दङ, अब्लाबो आंनि गोसोआ मानो लांदां लांदां? जेने थेने बेयो पार्टिखौ फोजोबनानै मोनाजों मोना न' फारसे थांफिननायसै। न'आव मोनहैनानै रुमनि लाइटफोरखौ खोमोरनानै फार्स्ट टाइम बियो गावखौनो गाव होसिख्रावनानै सोंबाय, आं मानो एसेबां खमजोर जालांनो हमखो? आं मानो बायलांगासिनो दं होननानै। लोगोफोर, बे स्ट'रिया अरुणनिल' नङा, अरुण बायदिनो बैसोर बायदि हाजार हाजार मानसिफोरनिसो, जायफोरखौ जों नुनायाव स्ट्रं नुयो नाथाय सिंजों सिं बायग्लिलांनाय। जों मानो गावखौनो गाव हारसिं मोनो? मानो गोसोखौ जों लांदां लांदां मोनो? मानो होनब्ला मानसिफ्रा नोंनि प्रेजेन्टेसनखौसो नुयो, नोंनि हालोदखौ नुवा। मानो होनब्ला जों गावनि गोसोनि साननायखौ गोसोआवनो दोनो। जों सानो, सोरनो खिन्थानो, सोर बुजिनो, खिन्थामालाय सोर रियेक्ट खालामनो, बेबायदि। मानो होनब्ला आथिखालाव कानेक्शननिख्रुइ बांसिन कम्पिटिशनसो जाबाय। साफ्रोमबो मानसिफ्रानो गावखौनो सिनायथि होनोसो जुजिगासिनो दङ। गुबुननि सुखु दुखुफोरखौ बुजिनो सम गैला। सम गैला गावनि न'खरनि सोद्रोमाफोरनि थाखाय, गावनि रिलेशननि थाखाय। मानो होनब्ला गोसोखौ जों हारसिं अब्ला मोना जेब्ला मानसिफोर थायो। गोसोखौ जों हारसिं अब्लासो मोनो जेब्ला आंगोआनो गैया जायो। मानो होनब्ला जों गोसो होनानै नङा, सा साज्रां दिन्थिनायनि थाखायसो थांनानै दङ। स्कुल, कलेज, अफिस, फेमिलि, जेरावबो जोङो सा साज्रांल' जालांबाय। साइक'लजि बैगानिकनि मानसिफ्रा बेनि सोमोन्दै माखासे खोथा बुंदों लोगोफोर। हारसिं जानाया जेबो खमजोरि नङा, बे गोसोनि मोनसे सिगनेलसो, जेराव माने सोरनिबा थार गोसोनि अननाय मोननो गोनांथि दङ। थामहिनबा सोरनिबा अननायनि सापर्ट नांगौ। हिउमेन ब्रेननो कानेक्शननि थाखाय बेबायदि रोखोमै गोनांथि जायो जेरै जोंनि देहानि थाखाय दैनि गोनांथि। जेब्ला कानेक्शन मोना, अब्ला रोजा रोजा मानसिफोरनि गेजेरावबो जोङो गावखौनो गाव हारसिं मोनो, हारसिं फिल खालामो। थामहिनबा बेयो मोनसे ओरैबायदि भिरनि गेजेराव थानानै होसिख्रावनाय बायदिसो, जाय नोंनि होसिख्रावनायखौ रावनिबो खोमायाव खोनाहैया। सानसेखालि अरुणा अफिसनिफ्राय न' फारसे गिदिंनानै फैगासिनो दंमोन, मेंनाय, लोगोसे गोसोआबो बायग्लिनाय, सिरि, हारसिं। बे समावनो बियो पार्कआव सासे बोरायखौ जिरायबाय थानाय नुहुरनायसै, जाय गोसो होनानै मिनिस्लुगासिनो दंमोन। अरुणा बोरायनि खाथिसिम थांनानै सोंहैनायसै, बेयाव मानो हारसिं जिरायबाय थादों आरो मानो मिनिस्लुगासिनो दं होननानै। अब्ला बोराय मानसिया अरुणखौ बुंनायसै, गोसोआ हारसिं अब्लासो जायो फिसा, जेब्ला मानसिफोरनि गोसोआ खालि जायो, गोसोखौ लांदां मोनो। नाथाय जेब्ला मानसिफ्रा गावनि गोसो सिंनिफ्राय सान्थिखौ मोननो नागिरो, अब्ला हारसिं थाबाबो गोसोखौ गाज्रि मोना। बोराय मानसिनि बेबायदि बुंनाय खोथाया अरुणनि गोसोआव नांनायसै। बे न' फारसे थांफिनबाय। न'आव थांनानै बे मोनसे आयनानि सिगाङाव गसंहैनायसै आरो आयनानि सिगाङाव गावखौनो बुंबाय, आं सोलायगोन, मानो होनब्ला आंनि सान्थिया, आंनि खुसिया सोरबा गुबुननि आखायाव थानो हाया। बेनि उनाव अरुणा गावनि जिउआव मोनथाम सोलायनायखौ लाबोयो। सेथियाव, नंखाय भिरखौ नागारनानै सैथोनि लामाखौ नागिरनायसै। बियो 50-100 जन लोगोफोरजोंबाबो लोगो जानानै खुसि जायामोन। नाथाय सानैसोल' लोगोफोरजों लोगो जानानैबाबो बिनि गोसोआ दाना खुसिजों आबुं जानायसै। नैथियाव, गोसोनि खोथाफोरखौ बियो बुंनो हमबाय। गाबनाय, दुखु जानाय, लाजिनाय आरो गिनायफोरखौ बियो नागारबाय। मानो होनब्ला बेफोरो खमजरिनि सिनायथिसो। थामथियाव, बियो गावजोंनो लोगो जानो सोलोंबाय। फुंबिलिनि खन्थाइ, मोनाबिलिनि डायरि, गावजोंनो गाव मोजां गाज्रि खोथा रायज्लायनाय, गावखौनो बाख्नायनाय। बेबायदिनो बिनि लांदां गोसोआबो, हारसिं गोसोआबो लासै लासै खम जालांनो हमबाय। मानो होनब्ला जोंनि थार लोगोआ बयनिख्रुइबो सिगां जों गाव निजायानो। बेबायदिनो अरुणनि स्ट'रिनि बायदि
जोंनि रियेल लाइफआवबो जायो लोगोफोर, नाथाय बेफोर जोंनि गोसोनि साननायसो। जों गावखौनो गुबुनफोरनि सिगाङाव दिन्थियो, श' खालामनो मोजां मोनो, नाथाय रिलेसनखौ जोङो दानानै लानो रोङा। जों गावखौनो गुबुनफोरजों गाज्रि मोनजानो गियो, गोरोन्थि सानजानो गियो, थामहिनबा जों गावनि बेबहार आरो गुनफोरखौ दोनखोमानानै लायो, जायनि थाखाय जों गावखौनो हारसिं मोनो, हारसिं फिल खालामो, लोगोफोरजों ज' थाबाबो। बेफोरनि गोबां जाहोन दं लोगोफोर, जेरै सेथियाव सुपारफिशियेल रिलेशनशिप। मानसिफोरजों बा लोगोफोरजों जों ज' थाब्लाबो खोथा बाथ्राफोरखौ गोथौयै गोसो होनानै रायज्लाया, सा साज्रांल' रायज्लायो, जायनि थाखाय जोंनि गोसोआ हारसिं मोनो। मानो होनब्ला जोंनि गोसोआ, जोंनि ब्रेनआ गोथौ रिलेशनजोंसो सोमोन्दो गोनां। नैथियाव हाइडिं योर ट्रु सेल्फ। जुदि नों सानो नोंनि लोगोफोर, नोंनि न'खरनि सोद्रोमाफोर, बिसोर नोंखौ बुजिया, थामहिनबा बिसोरजों नों गावखौनो रायखुमा जानो गियो, अब्ला नों गावनि सैथोखौ लाखुमायो, जायनि थाखाय नों गावखौनो बिसोरनिफ्राय बेरेखा सानो, नेगेटिभ सानो। थामथियाव फियार अफ मिसआन्डारस्टेन्डिं। जों सानो जे जुदि जोंनि बिसारफोरखौ, गोसोनि साननायफोरखौ फोरमायथियो, अब्ला मानसिफ्रा आंनि सोमोन्दै गोरोन्थि सानगोन नामा होननानै। बेनिखायनो जों गिनानै सिरि थायो, आरो बे गिनायानो जोंखौ हारसिं खालामो। ब्रैथियाव हारसिं साननाया जोंनि गोसो सिंनिफ्रायसो फैयो। बेयो जों नुनाय मानसिफोरनि संखियानि मामला नङा, बे जोंनि गोसो सिंनि दुनियानिसो। जेब्ला नोंनि साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा नोंखौ नुनानैबाबो गोसो होआ, नोंखौ इगनर खालामो, अब्ला नों गावनो गावखौनो हारसिं मोनो। बाथियाव एक्सट्रिम इन्डिपेन्डेन्स। मोनफ्रोमबो खामानिखौनो गाव हारसिंनो मावनो नाजानाय, गुबुननि मदद लाया साननाया जोंनि गोसोनि साननायखौसो दुखु होयो। मानो होनबा बेबायदि साननाया जोंखौ गुबुन मानसिफोरनिफ्राय बोखावनानै होयो। दथियाव आनरियेलिस्टिक ससियेल एक्सपेक्टेशन। ससियेल मिडिया बा समाजजों दाजानाय पारफेक्शन इमेजनि प्रेसाराव जों गावखौनो बैबायदि दिन्थिनो हाया जोंनि गोसोआ जेरैबायदि सानो, जायनि थाखाय जोंनि गोसोआ हारसिं मोनो, जों हारसिं फिल खालामो। स्निथियाव साइकोलजिकेल फेक्ट। डिप्रेसन बा ल' सेल्फ एस्टिम, जेरै मेन्टेलि प्रब्लेमफोराबो जोंखौ हारसिं खालामनो हागौ। बेनिखायनो बे फंनैसो बाथ्राफोरखौ गोसोआव लाखि लोगोफोर, नों हारसिं नङा, नों गोरोन्थि जायगायावसो गोसो होगासिनो दङ। गासैबो मानसिफ्रानो मोजां नंजोबा लोगोफोर, नाथाय जायफोर मोजां बेनो थोजासे। गोबां मानसिफ्रानो लुबैया जे नों पारफेक्ट जाथारनांगौ, नोंनि गोसोनि साननाया सैथो जाबानो जायो। नों गावखौनो हारसिं साननायाबो जोबलांगोन लोगोफोर, जेब्ला नों गावखौनो गाव बुजियो। आरो बयनिख्रुइबो देरसिन खोथाया जाहैबाय, नों गावनि गोसोनि लांदां साननायखौ नों गावल' सुफुंनानै लानो हागोन। नोंनि अनगायै बेखौ रावबो सुफुंनानै होनो हाया। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला, अब्ला गोसोआव लाखि लोगोफोर, नों सासे बायग्लिनाय नङा। गोबाव समनिफ्रायनो नों गावनि दुखुखौ गावनो रुजुनानैसो लागासिनो दङ। नों हारसिं नङा, खालि मोजां लोगोफोरखौसो नोङो दासिमबो लोगो मोनाखै। आरो जायफोर जिउआव हारसिं जुजिनानै दावगालाङोना, बेनिफ्राय आरो देरसिन दावहारु संसाराव रावबो गैया। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर, आरो आं सानो दिनैनिफ्राय नोंथांमोना गावखौनो हारसिं फिल खालामनाय नङा होननानै। आरो गोसोआव लाखि लोगोफोर, फुंनि आलायारनाबो खोमसि हरनि उनावसो नुजाबोयो। एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानैबो हो। नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन लोगोफोर, अब्लासिमहालागै स्टे फकास, स्टे पजिटिभ। गोजोन्थों।